yang mana opsi itu kuno berkaya jasa mana kaji ini saya tahu kuno kalau semanjang hai kesal untuk saya tolong tak saya. Saya tak sah besi bang ya sah. Saya ramai dia besi opsi problem tu. Ini kalau untuk sana mago senai, pula kau ini kamai tu, income tu, tabok iman income tu lagi, loss tu lagi tu, awak ni udah kaya mana? Awak itu tabok bukan burang tangka, ini latex komplayo, apa tu saya mana? Kena sini bisi kita problem tu, sini depan bisi kau, tabok ang sampai agak kita problem tu, onek sini khawja gora, latex tu kemai tanggo. Time awal pakai bas kayu, omai jen kor maka, kau jen keburu om jakana, ne tik timur samuk laya, awal hidup, awak kecil pelontong. Nau agen ni kok saya tu, agen tu tersiap kamai tu. Ang family sekarang, aku sebut tu 2018, 15-16, jadi company loss lagi tu. Mereka company bond apa cinta naik, loss mana isap company loss ya. जों 8 कोटी हेरेल जों बसर कोटी हिसाब नाव चिन्ता खालामदों टीआरडीसी लस चलाय दङ बसराव 8 कोटी र 6 कोटी र लस दङ आगे आमाल किन्तु बाबलिं पालং सिसिया कम्पानी हाके चलाय दङ आं फाइमानि परेगो आमरा बैलेंस फाइनान्स साखाय दङ हाय कम्पानी सब थनाय तागलाय थांनाय बोसोराव बैलेंस फैगा नो लस नो गेन तागलाय 6 लाख लस तागलाय 6 लाख लस माने 8 कोटी नि 6 लाख फैगा किन खानि सामग्री नि बागै सब खरस खालामनो दं गया आं फन फाइफ्रा लस म फैगा 8 कोटी र लस नो 8 करोड़ लाख गया नि बाकी कमजोर नाय आबन चिंता पॉलिसी खाइ दं बाहायख्लाय तिनि सार्भाइव खायनाय कम्पानि रखा खायथनाय तागलायो तागलाय नि हिसाबाव दिनै कमै फैगा कोटी नि दाबो दंगा 6 लाख जोंसो लस तागलाय लस खौ 6 लाख लस ताके असेसे ब्लेन्स फैगा जों साइमाना कनस्ट्रक्शननि लकडाउन टाइम प्रब्लेम दं दिनै कामफ्राय जों बेदर मा दं अब सामान लस तेबर ग्रि मुसकर जब जों बेदर मा दं अनलाके अनि कम्पानि के लस स्टक फोर खामो गमा कम्पानि बाय थैया जा बाहायख्लाय दिनैबो असिसाम तलै दं आगे समाय फै आगे फै हम आव माय किन्तु जे सिखौ थाबो नोंना कामां त बदन रगा लंग रान नि बागै अबाके आगे नि आं काहाम है आगे सरकार चिन्ता खालायो बाखले जों बैलेंस त फेमने तिनि लस नो लस लु गेन त मा फाइनेबले कति तांदि गेन मोजां हाब बैलेंस मा फाइनेबले जिन हाया लस लगे 6-7 বছর 8 বছর 10 বছর চলাই फैगा अबाके नखिसिया तेबारके सब नांगो ठीक दङ नों जों मान नांगो सामखै मान नांगो किन्तु सामग्रिक न दं जों मा खालामनाय ताव हटे नि कम लस सब होय किन ताम खायनाय आबन वानसुबै तिनि जों बारबार मिटिं खायलायो तिनि कमिटि मिटिं खायलो बाहे जों खायनाय बाहे मेस खायनाय आगेनि जेनो ताम खाय थांगा आगेनि एमडी ताम खाय थांगा आं तो दिकासनस फायमा फायो ते कमा कमन थांगा आबो जतनि दोस्त दं ओके আমাকে লস के 5 কোটি 6 কোটি 8 কোটি লস के फैगो এটা বছর চলে ফেকা जों फाइमानि परेगो मोटामोटी बैलेंस फैगा ताबो ताकलाय आहो लस का 6 लाख लस नि ताकलाय जों कुनो लाभ करै कम्पानि कुनो लाभ करै जों मेसिन पाइमेया कहा जों मेसिन रखो दं पाइमेया तां कारण आबो जतनि दोस साइसे आनि कासेया चेरमेन कासेया टेबर कासेया जतनि आबो चिन्ता मखैना जों मेसिन का ताल पाइमेया अबो कम पाइमेया ने वार्कार के तो माना अब स्वाभाविक माना मुसुगु बेतन बारना मुसुगु टेकाव माना मुसुगु याबो जों जोंनि सिस्टेम जे खायखा ने अब रिकभारि नों गोबां रमा खांखे नों गोबां बेतन नाय नों सामु बेसिस हाजार तो मानाय हाजार तो एकै मानो किन्तु नों जरसे काम खायखे नों केसे बोनास
মানে একটা হেরো অভাইকে সিস্টেম লাগাইছে যাতে তিনি তে পারনা এনকারেজ খাইনে বাগি হাইকে তারপরে ইংলিশ নিয়া বাসা ফাঁকি রাও বাসা যাতে খাও শুধু অরয়া সমত সারাটি করাবো হাই চলাই দं আবাঙিনো তিনি লস চলাই দं অবন ডক্সিনা নাंनाय যত তিনি কোম্পানি আছে ফ্যামিলি যে পরিবার হিসেবে ছিলেন নিনি বাবুনি লস মানে নিবছান লস চেয়ারম্যান লস মানে নানি কর্মেন লস আবো जों যতনো অদিনিস চিন বখরগো মাতর নাই যাতে जों কোম্পানিनो দীর্ঘ বছর সারা ফিলান হামি তাবনে সিউনি তে পার সিগরি খা जों बर लाब माननाय निनि लेटेक्स फाइलिया ब्रांग थांखा ताम खायनाय कायफिनाखौ ताबो जों काय दं तो एक समय तो डेभलपमेन्ट जरा लेटेस्ट कमां बंग मनो बुफां का हम ताबो दुफां ब्रांग थांखा लेटेस्ट मालिया के बरन बेतन नाय जों तो एसे कंपनी निनि फसल बाजिना बेतन नानि फसल मालि माखे बेतन मालिया तो सरकारी आबले ए बहायते आबगै अबने मैनेज खानेबो जों चेसा खाय दं इवन आं दङ सिनो मा खानो बेतन थाइके बेतन मा खानो थाने लकडाउन जों माने फ्री बेतन मारखा अनेक सया आं जुरुसि मेस मासरा मास माइसे सीएम तो माथां खानो सीएम नो साइसे बेतन मार थाइके माइ अनेक बर माइ खा अम हाजरै दं बन बगै आं कयनाय जों जस्ट दतननि खामारि बां जों नाय दं बबनो पदि दं उथुं जों नाय तमाके न किसे कॉपरेट माथायनाय अम क्राइसिस जरा एक दो बছর लाइखांके मोटामोटी चेनि फायनाय ताकलाय मोटामोटी गो बैलेंस फायगा मात्र 6 लाख तीन लॉस नसु ताकलाय आगे दागा 8 कोटी लॉस अब रिकवरी खाय को तावके तो तावनि ताकलाय हिसाबके 6 लाख सि लॉस नसु खालि के जिरं फायनाय ओंके निरो बाफो नन अराने होइते जखन जिनिस ननि ननि इक्विपमेंट पाइनानै आखो पाइनानै आवाज जों माननाय केताव मोटामोटी जों बैलेंस होय फायदो नेक्स्ट इयर का आखाखौ जों दैसा दिनै लस गेइन yang खानाय खति yang के आपके जतनि मन कामनाय निनि मन कामनाय बर कामजन कामनाय तेबो जों गोबां पलिस खाय दं दिनै त बर त फरेस्ट डिपार्टमेन्ट सि बर दत जे टिएफडिसि या बर डेभलपमेन्ट फाइमेन्ट सि के अब तिनी गोबां बहाय बेतन रय दं अब आं तक खाय दं माने 400 रगै बत फरेस्ट बेतन रय नाय जों बर त बेतन कम मानो टिएफडिसि रयगै फरेस्ट रस नाय दा ओमफ्राय जों चेस खाय दं 6-7 जन एमप्लॉय नो जों फरेस्ट बेतन नाय टिएफडिसि बेतन रया किन्तु कामके टिएफडिसि खायनाय ओमफ्राय जों पुलिस खाय दं जाते तिनी ताबो तिनी लस मत रय दं उ लस नो बैलेंस खायनाय बागै जों ओमफ्राय जों पुलिस खाय दं गां साको ताक तो लॉकडाउन नो सो सायमान काम चलैया वो क्राइसिस पाय नेक्स्ट ईयर ओके मोटामोटी जतनो जों मोटामोटी तिनी अनारियाम तेरम जों खायदों ननि बेतन तो बारै जों के बारैखा जे ओ बसरो न किसा पेशेंट मागन 10 जमा दं आगे बसरो जों नायनो गान जो ताबो तो बैलेंस फाय दंखा आगे बसरो जों बैलेंस फायखां के लॉस करि गेन करि के जों न खायदों के ताबो मोटामोटी गाहाम तोराय दं ओ बसर गाहाम तोराय जों नेक्स्ट तेस गाहाम नाय अबन चेसा खाय दं जे ताबो तो फार्निचार एग्जांपल बुदै सिमालिया जों ताक फार्निचार माथना जे बुखौ तानानि का तो समय नांगौ तैसा बुखौ तानै से रागै से फालानि आके जों कामै फैनाय बुदै मालिया जखन तंता तो बुखौ तानै से फार्निचार फालैसे जों रां मा हाजेनाय रां तो बरनि फैनायबा समस्या कबो जाखासे किन्तु जों साधारण बेपाराव अबन जों बुजिया कोम्पानि भागा चलै दं कोम्पानि तामङै दं नखे बिसिङने उसिया कके बसि नखे तो माना ठीक तो अब न तो माना बसुना ने किन्तु न तो एटा परिवार रो निनि बुमा फानि खाइ चलै दं के आरो मा बुजिनाय बेले कबुस खादे निनि बुमा को सिरां ग्रिं दं खांखे न रां समै के नों तिनि तापन मांस तिनि चाय साप्ताव दुइ बार एक बस माथनै देन इसे कस्टम खायनि हेसे के आबो के रिकभार तो बरिना अब काम खायखे न खामान दां माननाय आबार न तिनि जों वानस दं सुदु और कैसे को मा प्रॉब्लम चलै दं सुदु ते देसि सासिरां कैसे हबले माने दाको तो दंले आरो एके गो दं के ओ ते देसि नि कैसे सेंटर और बेलाय सेंटर कटर तिनि आरो ऑफिशियली फाइनाय फैका आं खबर माखा और किसा तिनि श्रमिक दग बाय किसा प्रॉब्लेम दङ तिनि टेपार आखर किसा असुबिदा दङ आब्रां खानाखा जों सालाय दङ बरनो बाहायख्लाय जों बरनो मागे जों सुबिदा खालामनाय जों जत साइमानो तिनि टेबिसि
आगेआव सलायदोंमोन खिन्थु जों थांनाय 3-4 बोसोर सिगाङाव जों नुखा दिनै अ कम्पानि जों लस सलाय दङ आबो फेक्ट थांनाय 2017-18 आं नुखा दिनै लस दिनै बोसोराव कोटी 6 कोटी 7 कोटी 8 कोटी हाके लस रानखाय दङ जों दिनै सरकार फाइमानि परेगो आने आमालो आं खेसे चेयारमेन टेबडिसि नि आं बनो रिकवर खालामनो चेष्टा खालामदों तागलाई जों नुखा गत बोसोरनि आगेआव 8 कोटी लस बोसोराव तागलाई जों मांखा मात्र 6 लाख लस ताबो लस जाय दङ तागलाई जों हिसाब खालामनि जों 6 लाख 2020-19 नि अबगो अडिट जों नुखा 6 लाख लस ताबो लस जाय दङ किन्तु कमै फैखा आगे जेरा तो मन 8 लाख लस 8 कोटी लस और जों 6 लाख खेतय फैखा फाइनाय बोसोर जों खागाव अब बैलेंस माने एकटा जागा तय फैनाय जों चेष्टा खालामदों बियाबो जों माबुचिनाय जे चिनि और चिनि टीएफडीसी अब तो चिनि लेटेक्स रबर न बेस चिनि तले तो कंपनी ताबो खले चिनि मैच्योरिटी थांमाने बागै चिनि मैक्सिमाम बागान रबर बागान अब मैच्योर थांखा नि 30 बोसोर 40 बोसोर हमहाय थांखा आबाङै जों लेटेक्स कम माखा बुफां बुरां थांगा साबिक बुतै कम मानो गाबोताव जों लेटेक्स अनेक कम माय दङ आबाङै चिनि प्रोडक्शन बु ब्लाइ खामयां दङ किन्तु जों बेतन तो आगे रयमा दङ सेम दं गिचिन जखनते अमते एकटा बिजनेस थाय कैसा जों नुगो जे चिनि प्रोडक्शन काबां खलाय चिनि सेल काबां खलाय चिनि इनकाम अंगै दङ गिताबो इनकाम ब्लाइ कम जों आबाङै जों किसा प्रब्लेम तलै दंखा दैबो जों नुखा जे लकडाउन माने बागै जोंनि काम काज इंलिया आबारावबो जोंनि खोब प्रब्लेम तफोर जों मेनेज खाय दङ जों थांनाय मास 2 मास राव जों रेखा काम खायफानो जों बरनो पेमेन्ट मारिखा गाबोथ जों साइमन मते जोंनि नुवाक नु पे हाय जे काम खायखा तो जोंनि प्रोडक्शन गैया तफोर जों जोंनि श्रमिक दंलो जों बखा नारना बागै जों बरनो विदाउट वर्क न बर जों पेमेन्ट देखा आबोथिनि खायो दं सर बै सासरामबार जे राबार सेन्टार भबिष्यत बमते हे चिन्ता खालामनो सासरामबारि आबो बेलायखनो जों मानाय दङ जों आबो चेष्टा खाय दङ जाते अमहायते सुबुन देखायना बागै जों साइमन मते बेलाय बागान कचाम बाम कचामनो बागै आबो जों अल्टरनेटिभ ता जों बुफांकाय दङ आबो जाते जों बैलेंस दङ बागै गेदाबो जों नुखा आरो अलरेडी मैच्योर ट्री आबो ते लेटेक्स रिलिया आबो जों ता बुफां रागै आबो फां जों फार्निचार जों डाइभार्ट माखायनाय आबो जों चेष्टा खाय दङ के आं खाखागो जों आबो बैलेंस तबनि बागै जों आप्रान चेष्टा खाय दङ बोरमा जों माजे माजे जों चिनि कर्मी रगबाय चिनि श्रमिक रगबाय जों मालाय कक सलायगा जों बरनि प्रब्लेम जोंबो खनागो बर ताम प्रब्लेम गै दं आंनि जे चेयारमेन हेज मिनिस्टार इन फरेस्ट नंगै आं आप्रान चेष्टा खालायनाय जाते चिनि श्रमिक दग चिनि लेबार रग जाते कोनो माने बराव खति अंथुं आबां लाया आबाङै जों चेष्टा खालायनाय जे जों माजे माजे मिटिं लाय दङ जेबो जों दिल्लीयावबो चिटि सुइगा जों आगेआव जों अनेक फान्ड मामानि अ फान्डबो जों मानलि आं दंखा आबां जों चेष्टा खाय दङ जाते जोंनि एक्सट्रा फान्ड दग जों मा खालाय अबयस्य जोंनि टीएफडीसी जों उन्नति खालामनोबो जों चेष्टा खालायनाय